हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय जाबाय। जोङो नै दा बेसरगावनि केन्सार हस्पिटालाव फैदों। जों मानि थाखाय फैदों बेखौ भिडिअखौ जोबजासिम नायदो लोगोफोर, होनबानो मिथिगोन। आरो आंनि ब्लगखौ नायनानै भिडिअखौ मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। बेजों लोगोसे लाइक शेयार कमेन्टफोरबो खालामनानै होदो। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायदो लोगोफोर। ওইদিকে না উপরত না আচ্ছা ঠিক আছে সমুদ্র ওই আরে মালাং ফিটিংलाय साख्रि नागिरदों डेन्जार मानसि दाबो खमायथारा नामा मानसिफ्रा फैनाय जाखाया गोबावजों खनसे खननै जाबाय आरो जों हाबफैनाया। दाख्लै सिगाङाव खनसे हाबफैदों, ओमफ्राय दिनै खनसे। ओमफ्राय दाख्लै सिगाङाव बिदि गोजौ गाखोफैना जोङो दिनैलाय गोजौ गाखोनानै नायनायसै मा मा दं गोजौआव बेबायदि आयौ फैलाय नायदो मानसिफ्रा आं थाला बेहाय केन्सार हस्पिटालाव साख्रि ओंखारदों होननायखाय साख्रि नागिरफैदोंमोनलै जोङो लोगोफोर। मानि मा ओंखारदों बेखौ खबर लाफैदोंमोन। ओमफ्राय साख्रियानो मोनसेल' ओंखारदों जाहैदों, हाउसकिपिंनिल'। ओमफ्राय दस्रा गैया। मोनाबाबो हाबनो मोनलायलायनाय नङा लाइना। डेन्जार मानि बैसो जानाय हाबा जानाय मानसिफ्राबो होफैलाजोबदों। हाउसकिपिंनि नालाय क्लास 8 पासजोंनो जागोन खोमा। ओंखायनो बिराद मानसिफोर जादों बेबायदि। मानि फरायनाय खमनिबाथाय डेन्जार मानसि जाखायो। बुरजा फरायग्राफ्राबो होबावदोंलै ना सोरबा मेरला दङ बुरजा फरायग्राफोरबो। जोंहा माने जों दस्राबो माने मोननै मोनथाम ओंखारदों खोमा साननानै खोनानायखाय खबर लाफैदोंमोन। ओमफ्राय दा हाउसकिपिंनिल' जाहैदों, ओंखायनो होआसै जोङो। सोरो पुरा एखे जोब नायलाय, ओरै साफा हरै साफा एखे जोब बे गासिबो नायलाय। सिङाव हाबबाथाय आन्दायलायनोसो नागिरखायो। एप्लाइ होग्राफ्रा साख्रि नागिरग्राफोर एम्फौफोर बायदि माथो। बेबायदियाव साख्रि मोनो, बेबायदियाव साख्रि मोनो। नुबाय दा मानसिफोरखौ माबायदि बायह्रायाव एसे बेरायफैनाय दां नै, बेखौ नोंसिनो देखायनो। अखाबो फ्रि हागासिनो दं। बेरायबाबो बेरायख'नो हाया, डेन्जार गिदिरखा। ओमफ्राय जेरैखि थाङा बेजोब आरोखि ना। नैबे जों दा जे बिल्डिङाव हाबदों बे बिल्डिङा माने ओरै गुवारथार। ओमफ्राय जेरैखि थाङा बेनो, बे सिङाव हाबबाथाय गासिबो ओरै सोरगिदिं गासिबो एखे जोब आरोखि ना। ओमफ्राय नैबेथिं बै आलदा जाहैबाय।
नांला मिनि आंनो साख्रिखौ नांला बेबायदियाव साख्रि मोनो गिथावबाथ' मानसिखालाय मा बिसोरबो बानायजोबगासिनोसो दं दाबो जेबो क्लियार जायाखै अनेक बानायबावनांगौ दङ मथा मथि 100आव 30%सोल' हादोंदां ना बिदिनो 40 बेफोरबायदिल' हादों बिसोरबा मा जागोन जायाखै नैबिसोरथ' बे फुरा हस्पिटाल जाजोबगोन बे ना नैबे माबा एसि रुम जागोनदां हस्पिटाल माने मेडिकेल क्लास लाग्रा जाहैबाय मेडिकेल ना नैबे मेडिकेल कलेज बे बेहा मेडिकेल कलेज जागोन जाहैबाय लहाजोबनाय गोजौ फुराबो मैलाजोब थाबैनो एसेब्रा मा दं माबायदि बानायदों नायनायनि हो गासै बानायगासिनो दं नैबेखौ बै गोजौआव साइनबर्डआव नायनानै लादो लोगोफोर फुरा टाइल्सआ बरिया होदोंथ' बिराद साइज नुलायबावो टाइल्सखौ बे गाहायनि टाइल्स होनाया कालारिं होदों ना बरिया नुदों ब्लां ब्लां खानै पूरा ग्लास सब जाहैबाय नै ग्लास सब गाहायथार सिलिंआ बाज्ल'बानो मोनहासौगोन सिलिंखौ ए लाइट जाहैदों लाइट बाहेराव ना बाहेरायाव होगोन जाहैदों नैखौ लाइटखौ बेहाय आच्छा बेहाय होगोन जाहैबाय जाबायानो मथा मथि बेरायजोब्बाय दासिमबो क्लियार जाजोबाखै गासिबो बिसोरबो मानि मोनसेबो क्लियार जाजोबाखै दासो बानायगासिनो दं नैबेहा क'क्राझार मेडिकेल कलेज जाहैबाय
गेटआ मोननै दं बै फार्स्ट दहाय जों हाबनाया बे फार्स्ट गेट जाहैबायना बे सेकेन्डसो ना औ नै बिथिंजायनासो फार्स्ट गेट जाहैदों बै जों दहाय हाबनाया बे जों हाबनाया सेकेन्ड गेटसो ओमफ्राय फार्स्ट गेटआ ओरैजाय र' आं नोंसिनो देखायगासिनो दं फार्स्ट गेटखौ नै बिथिंजायसो जाहैबाय फार्स्ट गेटआ ओइ मा हिर' ओइ माबा बिदि गोलाव फरायसन खालामग्रा साख्रि नागिरफैदों जोंबो बिदिनो मोनथाम मोनब्रै होदों खोमा नंना नागिरफैदोंमोन माथो हाउस किपिंनिल'नो होमबा लोगोफोर भिडिअखौ बेहायनो फोजोबसां भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्राय लाइक शेयार कमेन्टबो खालामनानै होदो जय बर' हारिनि